बनसुखौ गावनि बेक्ति सार्थनि थाखाय बाहायनो सानदोंमोन आरो बर'फोरनि देरसिन सिमां आलादा सेपारेट स्टेट बड'लेण्ड स्टुडेन्ट पार्टी बनसु नङा होमबा नैबे बनसु आफादखौ गावनि बेक्ति सार्थनि थाखाय बाहायनो नागिरदोंमोन आरो लोगोसे बर'फोरनि जिथुनाखि देरसिन आलादा सेपारेट स्टेट बड'लेण्ड बे मोननै इन्ट्र'खौ नोंथांमोना निस्सय खोनानो मोनखाबाय आरो किसुमाना नुखाबाय जानांगौ बा किसुमाना नुवाखै स' जायफोर नोंथांमोना नुवाखै नोंथांमोना आंनि चेनेलनि थ्रुयै जोबजासिम नायना लादो आरो जायफोर नुखाबाय नोंथांमोननि थाखाय रोजा रोजा साबायखर दा मेन बाथ्राया बेनो जिथुनाखि बनसुआ थारैनो मा जानो थांगासिनो दङ नङा होमबा बनसुआ थारैनो गावजों गाव माने सेरखाय बेरखाय जानो थांगासिनो दं नामा आरो बनसुआ मोननै जाबाय नामा खावनै जाबाय नामा नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना निस्सय बुजिना मोनगोन दा बिथांमोनहा मोननै जाबायना जायाखै आरो बिथांमोननि बनसुनि जिथुनाखि थांखि जि सिमां जि नाजानाय बेखौ माने सोरबा बायदिफ्रा किसुमान मेगन गोसायानो होननांसिगोन जोङो बिथांमोन बायदि सुबुंफ्रा माने थेर बेथेर खालामना होनो नागिरदों बा सिफायनो नागिरदों बनसुनि जि माने बड'लेण्ड सोमावसारनायनि थाखाय थांखि लागासिनो दङ नङा होमबा बा बड'लेण्ड डिमान्डनि थाखाय थांखि लाबाय थादों नैबे बनसुनि सिमांखौ माने किसुमान मानसिफ्रा थेर बेथेर खालामना होनो नागिरदों बा सिफायना होनो नागिरदों दा सोर बिथांमोना बेफोरबायदि बनसुनि थांखिखौ सिफायना होनो नागिरनाय बा बनसुनि जि मिजिं बेखौ फैमाल खालामना होनो नागिरनाय बेखौ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबा निश्चय बुजिना मोनगोन दा आं बेखौसो सानो जिथुनाखि बनसु जेब्ला मोनसे आफादानो जेरै अल बड' स्टुडेन्ट इउनियन बायदि नङा होमबा दा बिथांमोनाबो स्टुडेन्ट इउनियन पार्टियानो नाथाय बुंनो थाङोब्ला बिथांमोना थांखिया मोनसेयानो आफादासो गुबुन गुबुन जानो हागौ जेरै एनडिबि नङा होमबा एबसु दा बनसु बा एबिइउसु गासिबो माने मोनसे थांखिखौ लानानैनो आफाद दादों दा बे आफादनि गासै मोनसे थांखिया जाबाय जोंनि थाखाय बर' रायजो नङा होमबा बड'लेण्ड डिमान्ड दा बड'लेण्ड डिमान्डखौ जों मोननो हायाखै दासिमबो बे जोंनि खाफालनि माने लिरनाया एसे खम जादों खोमा बेखायनो जों मोननो हाथ'वाखै दा जाय हक जिथुनाखि बनसु होनना बुङोब्ला बा जिखुनु आफादानो जाया मानो थांखिया मोनसेयानो थानांगौ दा नाथाय मोनसे आफादानो मोननै मोनथाम गावस्रालायबा बेयाव गाज्रि खोनायो माब्रै गाज्रि खोनागोन होनना बुंबा अब्ला बै बिथांमोनहा हारिनि थाखाय सिखाराखै नामा हारिनि थाखाय आफादखौ दायाखै नामा हारिनि थाखाय बिथांमोना सोमावसारनो जुजियाखै नामा नै बेफोरबायदि साननाय फैयो किसुमान ओरैबायदि दङ जे आफादाव बिबान लानानै थागोन नाथाय पलिटिक्सनि लाबालाबनि थाखाय बा गाव गावनि लाबालाबनि थाखाय माखासे गार्दिनि थाखायसो बिबान लानानै खामानिफोरखौ मावो आरो किसुमान आफादाव जयनिं जानानै थायो दा बैफोरबायदिब्ला माने गाज्रि जायो मिथिबायना जेरै रायजो राजाफ्रा बा पाब्लिकफ्रा जोंनि नुहुरनायाव जों नुहुरनायफ्राव माने गाज्रि नुहुरो आरोखि मोनसे आफादानो जुदि गावजों गाव दाङाबाजि जायोब्ला गावजों गाव नारा नाथा जायोब्ला बेखौ माने जों पाब्लिकफ्रा मोजां नुहुरा दा जाय हक नोंथांमोना जिखुनु माने सोर बनसुखौ सिफायनो नागिरदों बा बनसुनि थांखि आरो मिजिंखौ सोर फैमाल खालामनो नागिरदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबा निश्चय बुजिना मोनगोन आं बेयावनो रिकुवेस्ट खालामो सोरबाफोर अननानै आं चेनेलाव गोदान फैदोंब्ला अननानै चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो खाथियाव थानाय बेलनि आइकनखौ अलाव थुनानै लाबानो जाबाय जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ आपल'ड होनायफ्रा नोंथांमोनाव सहैनो हानाय बायदि स' थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ जों लोगो मोनलायसिगोन आं बारा गोलाव बाथ्रा बुंलिया नायनानै लादो नोंथांमोना सिगाङाव होनाय भिडिअ एन्ट्रिनि सायाव बनसुनि सुबुंफ्रा बा सोद्रोमाफ्रा मा मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना खोनासंजोबनो हासिगोन हाबाफारि बादियै जोंहा समायखिरा लानायनि सम फैबाय आरो दिनैनि बे समायखिरा लानायनिफ्राय साफा साफा बर' हारिनि बिर जोहोलाव आरो जासिगोन माहारियारि फरायसा आफादनि सोद्रोमा जाबाय नेता मावथि जाबाय दिनैनि सिगाङावहाय बिथांमोननि दैनन्दिन लाइफआ माबादिमोन बेखौ आं बुंनो थाङा नाथाय आफादाव हाबखांनायनि उनाव माखासे मेन्नार आरो मानाव गेदेर आफादगिरि पन्जित मन्जु बिथां सारा दहाय फोरमायलांनाय बादि बनसुनि माखासे कनस्टिटिउसन आरो प्रट'कलखौ लानानै बिथांमोना गावबा गाव थि डिसिप्लिनाव थानानै सोलिलांनांगोन नोंथांमोन खोन्दोनि गोजौआव जोङो जिल्ला कमिटि दङ जिल्लानि गोजौआव सेन्ट्रेल कमिटि दङ आरो बेजों लोगोसे जोंखौ दैदेनबोग्रा माखासे इन्टेलेक्सुवेल बिथांमोन हारिनि थाखाय नांबोनाय बिथांमोन दङ बेखौ नोंथांमोना मोजाङै मिथिनानै ला आरो इयुनाव जेखि जेंना जाया मानो जोंजों जेब्लाबो मोगा मोगि खालामनो रेडि जा बर' माहारिनि थाखाय खामानि मावनायाव नोंथांमोना फावसयनांगौ गैया थांखिखौ सिगाङाव दोननानै बिखाखौ फोरदाननानै आवगायनो थाखाय दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों आङो जिल्ला कमिटिनि जानानै नोंथांमोन गोदानै बिबान मोननाय फंबाय बिनानावमोनखौ खावलायबाय लोगोसे बे हाबाफारियावनो बेसेन गोसा जोंखौ बोसोन होलांनायनि थाखाय
मानाव गजेन ब्रजेन्द्र कुमार बसुमतारी भाइस प्रेसिडेन्ट अफ क'क्राझार डिस्ट्रिक्ट अल बड' एक्स भलन्टियार फर्स बिथांखौ आङो रोजा रोजा साबायखर बावबाय लोगोसे बे हाबाफारियावनो गुदिनिफ्राय जोबजासिम आलासि महरै नुजाबोनानै आरो जोंखौ दिथा होलांनायनि थाखाय बनसुनिनो आफादगिरि मानगोनां बनजित मन्जुल बिथां सारखौबो आङो रोजा रोजा साबायखर बावबाय लोगोसे सेन्ट्रेल कमिटिनि जेसेबां बेवहाय दैदेनगिरि बिथां सारमोन दंफैयो बिथांमोना आसि फासि दानानै जोंखौ सुबुरुन होलांनायनि थाखाय बिथांमोननिसिमबो आङो जिल्ला कमिटिनि जानानै रोजा रोजा साबायखरखौ बावबाय आरो लोगोसे जोंनि क'क्राझार जिल्ला बनसुनिनो मानाव गेदेर मावथि बिथांमोनाबो फुंनिफ्रायनो माखासे खामानिखौ साखाफारा जानानै दिनैनि बे हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव मदद होनायनि थाखाय बिथांमोननिसिमबो आङो साबायखर बावबाय बेजों लोगोसे खोन्दोनि गोदानै बिबान मोननाय बे ओनसोलनि इन्टेलेक्सुयेल आरो रायजो राजाफ्रा दिनै जोंखौ मदद होफैनायनि थाखाय बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखरखौ बावनानै दिनैनि बे मिटिंखौहाय बे मेलखौहाय आङो एसेयावनो फोजोबनाय जाबाय थेंक इउ मोनसेयानो दं बेवहाय जोंहा दिनै माखासे नेमखान्थि बादियै जि बर' माहारि फरायसा आफादनि संबिधानखौ जाय बिथांमोनहा सिफायदोंमोन जाय संबिधानखौ बिथांमोनहा सनमान होआखै बिथांमोनखौ बनसुनिफ्राय जों एक्सपेल खालामनाय जादों आरो गिबियावनो बिनि मेन कनस्पिरेसिया जाहैबाय जोंहा दिनै बनसुनिनो बै समनिनो एडभाइजार मनन्जय दैमारि बिथाङा सासे फालांगि खालामो आरो बिथांनि माखासे जि कनस्पिरेसि बिथांनि जि माखासे इलिगेल भाबै जि बनसुखौ माखासे इलिगेल एक्टिभिटिसाव जि माने बेनार हिसाबै लादोंमोन बेनि एगेन्स्टआव जों स्टेन्ड जादों आरो बेखायनो बिथांखौ जों एक्सपेल खालामनायाव बिथाङा माखासे डिस्ट्रिक्टनि मानसि आरो खैजोन इनएक्टिभ मानसिफोरखौ लानानै जोंनि एगेन्स्टआव ग्रुपिजम खालामदों आरो बेयो मालाबाबो फेक्टर नङा जोंनि थाखाय बे बनसुखौ जोङो दिनै जों फाउन्डार हिसाबै जोंनो दिनै लिड खालामदों आरो बेवहाय दिनै बे बिथाङा खुनु आफाद सालायफेराखै आरो खुनु संगठन सालायफेराखै आरो बिथांमोनहा खुनु संगठननि नलेज गैया बिथाङा सासे सामान्य बिजनेसमेन आरो बिथाङा दिनै जे गावनि बेक्ति सार्थनि थाखाय दिनै जोंनि एगेन्स्टआव माने माखासे खामानि मावबाय थादों आरो बेवहाय दिनै जों सिन्था खालामनांगोन जाय बिथाङा दिनै बे बनसुनि आफादगिरि होननानै सिनायथि लादों जाय ब्रिटेन इस्लारि बिथाङाथ' सासे डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्टसोमोन बिथांखौ जोंनो लाबोनानै दोनफैदों गोदाव सोराव जेनेबा थानायखाय साख्रि दिनै खामानि मावथों होननानै दा खोथाया जाहैबाय जोंहा दिनै मोनसे संगठनावहाय बायचान्स प्रेसिडेन्टआ टेकनिकेलि लोमजायोबा माबायोब्ला बेवहाय भाइस प्रेसिडेन्टफोर दं एबा सोरबा जेनेरेल सेक्रेटारिया उसुबिदा जादोंब्ला बेयाव एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि दं बेखौ माने इनचार्ज हिसाबै बा माबा मोनसे दायथ' होनायनि मोनसे माबा फैयो आफाद हिसाबै जोंहा नेम निथि दं संबिधान हिसाबै नाथाय सासे सोरबा डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्टआ सेन्ट्रेलनि प्रेसिडेन्ट सोरबा सासे डिस्ट्रिक्टनि मेम्बारा गाहाय नेहाथारि लानाय बे खुनु फरजायै खुनु प्रिथिबियाव मोनसे नेम गैया बेफोर गासिबो माने आफादनि नलेज गैयैनि बे मोनसे बिसिनि माने साननाय आरो बेफोर जिनिसखौ बेफोरो खुनुदिन जोंनि बनसुखौ फेक्टर खालामनो हायाखै बे गासिबो गावसिनि पार्सनेल इन्टारेस्टनि थाखाय बर' हारिनि ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय नङा आरो बिनि मेन कनस्पिरेसियानो जाहैबाय मनन्जय दैमारि बनसुखौ गावनि बेक्ति सार्थनि थाखाय बाहायनो सानदोंमोन नाथाय बनसुखौ जों जेब्लानासिम बनजित मन्जुल बसुमतारिया थागोन बनसुआव खुनु फरजायै सोरबा बेक्ति सार्थनि थाखाय बनसुखौ बाहायनो हाया मानो होनब्ला जोङो दिनै बनसुआ गोबां जोंनि मेलेमजिबि बुद्धिजिबि आरो बारग' बिग्रायारि बिथांमोननिफ्राय जों आशीर्बाद लानानैसो जों दाजानाय आरो मुंख्लंफोरनि आशीर्बाद लानानै बिथांमोनखौ मान बावनानैसो जों जाथिनि थाखाय मावनो जों ओंखारनाय आरो बेयावहाय जोङो बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखायसो जों मावनो ओंखारदों आरो बेयावहाय जोंनि आद्रा थानाय मुंख्लंफोरनि आद्रा थानाय जे सिमां आरो बर'फोरनि देरसिन सिमां आलादा सेपारेट स्टेट बड'लेण्ड रायजो सोरजिनि थाखायसो जों ओंखारदों बेवहाय खुनु फर्सआ सोरबा बेक्ति सार्थनि थाखाय दिनै मनन्जय दैमारिमोन बादिया बाहायनो सानदोंब्ला बे मिशना मालाबाबो साक्सेसफुल जानाय नङा आरो बनसुआ गोख्रों भाबै बिनि एगेन्स्टआव जोङो स्टेन्ड जागोन आरो बिथांमोननि एगेन्स्टआव जों एक्सन लागोन गोजोन्थों